एक नं बुरिपारा एक नं बुरिपारा ओरैनो सवारि हिसाबै बेखौ मा होनो सवारि एक ना बियो रिभिनिउ गिबियावनो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन नैबे दा बे समाव नोंथांमोना नुगासिनो दङ दैखर बे जाहैबाय ब्रिटिश आमोलनि दैखर जाहैदों बियो ओमफ्राय जों दा बे दैखरनि सोमोन्दै सासे आदानिफ्राय एसे मिथिनानै लादिनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो गाइस ब्रिटिश आमोलनि बानाय होनदों नामा बेखौ बे दैखरा ब्रिटिश आमोलनि आच्छा आच्छा गोदो माने ब्रिटिशफ्रा बानायनानै गालांनायमोन आरोना आच्छा आच्छा ओमफ्राय बे बरिपारा गामियाव दं आरो ना बरिपारा एक नं बरिपारायाव ना आच्छा आच्छा बेथ' मा लहानि नामा सिमेन्ट नामा बेलाय लहानिसो बियो लहानि ने बाब डेन्जार बानायदोंथ' आदा बेखौ बे दैखरनि सोमोन्दै एसे बुंलाय आच्छा बे दैखरनि बागै बुंनो थाङोबा औ बेथ' ब्रिटिश आमलफ्रानो लुलांनाय आच्छा आच्छा आरो जोङोथ' दा सा ससेनि मानसि जाहैबाय जोंनि आफामोनानो 80 सनाव 90 बा 95 बोसोर जानाय बिनि सिगांबो माने बे दैखरा दङमोन आरो मा आच्छा आच्छा होमबाथ' बहुद गोबावनि खोथा आरो बेना गोबावनि खोथा आच्छा आच्छा आरो एलपि स्कुला बरिपारायाव गंसेल'मोन नाम्बारा जाहैबाय एलपि स्कुलनि नाम्बारा 48 नम्बर आच्छा आच्छा बहुत एरियानि गथ'फ्रा बेयाव एलपि स्कुलाव फरायफैयोमोन गुबुन गुबुन गामियाव एलपि स्कुलबो गैयामोन आच्छा आच्छा बै समाव औ औ आच्छा बे दैखर दि दङ हा ओमफ्राय बे दैखरनि दैखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनलोङोमोन नामा बे दैखौथ' बे गंसेखौनो निर्भर खालामोमोन लोंनाय बेला सिगाङाव आच्छा आच्छा होमबाथ' बहुद गोबावनि खोथा आरोना बियो जेब्लानाखि माने ब्रिटिशमोन दङमोन माने बिथांमोनानो माने बेखौ लुनानै गालांदों आरोना लुनानै गालांदोंमोन औ आरो हाग्रा बंग्रानि थाखाय प्रटेक्सननि थाखाय माहाजोनफोरनो सिलायबो होयोमोन आच्छा सिलाय आच्छा आच्छा बे गामियाव टेकुरा मेम्बर होननाया कार्टुस सिलाय दङमोन आच्छा आच्छा मोसा मुफुरनिफ्राय प्रटेक्सन मोननो थाखाय औ आरो जोंनि आबौ हाजारु दिबारु कार्टुस सिलाय दंमोन हाजारुनावबो दंमोन जोंनि आबौ गसे बेनिफ्राय दिबारुनावबो दंमोन कार्टुस सिलाय आच्छा आच्छा दा बे कार्टुस सिलायखौ गंसेखौ खावदों गंसेया थुरियाव जमा जाहैबाय आच्छा आच्छा बरबाजार थानायाव होनानै आच्छा आच्छा सानसेखालि सोंदोंमोन जोंनि गेदेरनाव आदानाव बिजय आदानाव नोंसोरो सिलायखौ मा खालामखो होननानै एब्ला थानायाव बुंबाय थानानि बे आइसिखौ आपनालोके जलाई खाइसे ना पुरी खाइसे आपनालोको ताते माने थानात जमा दिसे आपनालोके की करिसे आपनालोके जाने होननानै बुंदों आरो मा जोंनि गेदेरा आरो ना बिजय आदाया आच्छा दा आच्छा आदायाथ' थैनानै थांबायना थांबाय औ औ दा आं बेखिनिसिमखौ मिथिगौ आरो मा आच्छा आरो बे दैखरनि बिखयै ब्रिटिशआ लुना गालांनाय आच्छा आच्छा बेखिनिखौ मिथियो आरो आदाया ना मथा मथि 19th सेन्चुरिनि आरोखि बियो बेयावथ' राजबंसि मानसिफोर थायो आरो मा खाथि खाला माने बे गामि दसेयाव राजबंसि फुजा राय लिरग्रा लहानि नङा आच्छा आच्छा दैखौ देखायनो हागोन ओमफ्राय दा बे एक्सुवेलि बे हानिथ' बेनि दैया बेनोथ' আজি প্রথম দেখা পাইছো এই এনেকুৱা খোৱাটো জায়গাত আছে কিন্তু নাই এনেকা অৱস্থাত নাই ৰাখা নাই আৰু আৰু আছে নেকি গাঁৱত এনেকুৱা गैला मोसामुफोरखौ प्रटेक्सन खालामनोबो माने धनि धनि मानसिनो सिलायबो होयोमोन आरो আপোনালোকে এনে কয় বছৰমান খাইছিল এইটো পানী আমি একদম সৰুৰ পৰা দেখা পাইছো তাৰপিছত এতিয়া এইটো চাফা কৰিলে হ'ব না নাই চাফা হ'ব না পানীটোতো একদম পৰিষ্কাৰ আছিল তেনেহ'লে ইয়াৰ খাইছিল না এই পানীটোৱে খাইছিল আচ্ছা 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 এইটো ইউজ নকৰা হৈ গ'ল আৰু না পাছত আচ্ছা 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 ব্রিটিশ সমনি 150 বছরনি